नोङो लोमजादों साननानै ला नोंनि देहा सिङाव जेबो खस्थ' नोङो मोनबाय थायो एखनब्ला बिखाया सायो एखनब्ला उदैयानो देरलाबायो बेफोरबायदि लोमजानाय जादों आरो दा नोंनि सोहोराव सानै मुंदांखा डक्टर दङ सासेया साबसिन नाथाय बेनि मुंखौ एखनब्ला गाज्रि खामानियावहाय थाफानाय जोङो खोनानो मोनो एबा रायजोफोरा खोनायो जेरै सोरबा अपारेशन खालामदोंमोन दा बे फेलें जाबाय अपारेशना मानसिया थैबाय रुंसारि जानांबाय जेब्ला न'आव लाबोयो नुयो जे बिनि अंगफोरानो गैया किडनिफोरानो गैया बेफोरबायदि जाथायावहाय बे फार्स्ट डक्टरनि मुंखौहाय खोनाफानो मोनो दा सेकेन्ड डक्टर नैबेया बेबो मोजां नाथाय बे फार्स्ट बायदि नङा जों कम्पेयार खालामोब्ला रुजुब्ला नाथाय बेबो मोजां ओमफ्राय बिनि मुंखौ माब्लाबाबो बेबो गोबाव जाबाय डक्टर मावनानै माब्लाबाबो बिनि मुंखौहाय गाज्रि खामानियाव थाफानाय खोनाफेरनो मोनाखै नोङो सायख'नांगौ बे सानै डक्टरफोरनि गेजेराव सासे बबेखौ सायख'गोन बेबायदियावहाय बांसिन मानसियानो सेकेन्ड डक्टरखौ सायख'गोन खारना मा खारना जाबाय जे जोङो बिनि सायाव फोथायनाय दङ जे बे डक्टरा जोंनि देहाजों जेबो गाज्रि खालामनाय नङा जेरै मोजां खालामनांगौ एबा जेरैबायदि खालामनांगौ बिदिल' खालामगोन ओमफ्राय बे फोथायनाया माबोरै फैखो बिनि सायाव जे जों फोथायदों बे माबोरै फैखो बेखौ मोनथिनांगौआ गोनां बे जाहैबाय बियो खामानिखौ मोजां मावो बियो सासे एथिकेल डक्टर एथिक्स माने मा सैथोथि जेरै मावनांगौ बिदिनो बेफोरो जाहैबाय एथिक्स दा लोगोफोर आं मानो बे काहानिखौ दिनै शेयार खालामखो बिनि खारना जाहैबाय बिसायख'थि जोंहा बिसायख'थि फैगासिनो दङ समबारावहाय 22 सेप्तेम्बर 2025 अक्ट'आव दा लोगोफोर जों बिसायख'थियाव बाहागो लानांगौ भट होनानै जों बयबो थांनानै भट हो नाथाय जों सोरनो भट होगोन जाय मानसिया एथिकेल मानसि मानोना जाय मानसिखौ जोङो सायख'नानै राजा खालामगोन बिनि साननाय हनायानो जोंनि जिउ खुंनायखौ गोहोम खोलैगोन एबा जोंनि बिटिसिआ बिनि साननाय हनायजोंनो खुंजागोन थाबायफानांगोन एथिकेल मानसिखौ सायख'नांगौ एथिकेला जाहैबाय जाय बुंनो हायो रेसपन्सिबिलिटि लानो हायो जे आं मावदों औ नाथाय गाज्रि जादोंमोन बेनि थाखाय आं क्षमा बियो बेफोरबायदि बुंनो हानायासो एथिकेल मानसि बेफोरखौसो जोङो सायख'नांगौ मावजि सादुखौ जोङो सायख'नो नाङा बेनिखायनो गोसोआव लाखि बे काहानिखौ ओमफ्रायहाय समबाराव थांनानै गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ हैनो दाबाव गोजोन्थों।